जोंहा सासे रायजो सभानि एमपि दं रोनगोरा नार्जारी सार बिथाङा खौसेथि जानायनि सायाव मा बुंखो बिनि सोमोन्दै लास्टआव आङो भिडिअ क्लिप्स हैगोन। बिनि सिगां दिनैनि जोंनि सावरायनांगौ एजेन्डाया मानो गोनां गाइस नोंथांमोन जे बिथाङा खौसेथि लुबैयाखै आरो बिथांनि खुगानिफ्राय बेबायदि भाषण दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ निउट्रेलिटियाव लादों। मानि खौसेथिखौ जागोनबो होना जायाबो होना गेजेरावनो दिनैनि बे थासारिखौबो बिथाङा सिनायाखै। पलिटिकेल क्राइसिसनि सिचुएसन आरो सिम्पटम्सफ्रा मा बेखौ बिथाङा नलेज गैया नामा आं सोंनो लुबैयो एमपि बिथांनाव। स' दिनै बेनि सोमोन्दै गुसुंब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। भिडिअआ जोबोद गुसुं जागोन। स' गोजोन बेलासि नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअआव गासैखौबो बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' सावरायनांगौ आयदाया बेनो जोंहा रायजो सभानि मानगोनां एमपि दङ रोनगोरा नार्जारी। दा बिथाङा दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ लाइटलि लादों। सासे दैदेनगिरि रायजो सभानि एमपिनिफ्राय बे खोथाया ओंखारनाङामोन होननानै आं सानो आरो फोथायो। खारना जाहैबाय दिपेन बर' सारा खौसेथिनि जाय गारांखौ बोदोंमोन बे गारांखौ बिथाङा बोफायाखै, निउट्रेलिटियाव लादों। खौसेथिखौ जाजानोबो लुबैया आरो जायैखौबो लुबैयानो। निउट्रेलिटि खोथा हरैबो थाङा ओरैबो थाङा। आंथ' बेबादिखौ सुखुवा। हरैबो थाङा ओरैबो थाङाखौ आं सुखुवा। बिपिएफआव थाङा इउपिपिएलआव थाङा गेजेरनिखौ सोर मोजां मोनो। थानोबा थानो मोनसेयाव थानांगौ, थायाबा थाया बै मोनसेयाव थानांगौ। दा थिग बेनाबो बिदिनो निउट्रेलिटि ओरैबो थाङा हरैबो थाङा। नोंनो खौसेथिखौ नांगौबा नांगौ नाङाबा नाङा। थारमाने बियो पलिटिकेल पार्टिया मोनसे सम आरो बोथोरखौ लानानैसो खौसे जायो। बिथाङा नैबे दाबानि थासारिखौ नायनानैबो बिथाङा सम जायाखै होननादों नामा खौसेथिनि। पलिटिकेल क्राइसिसआ नुजाथारबाय। रायजो राजाफ्रा बयबो नुबाय, बुंबाय, दैदेनगिरिफ्राबो हांख्रायबाय। बर'नि सिनस्रि आफाद बेकबन अर्गानाइजेसन अफ द बड'स एबसु is requesting all the Bodo people and leaders living in the world to unite under one umbrella. दा बेखौ बिथाङा सिरियासलि लायाखिसै। समारि थासारि पलिटिकेल हान्जाखायनोथ' खौसेथि जानो बयबो हांख्रायदों रायजो राजाफ्राबो। नङामोनब्ला नों माबा मोनसे निउट्रेल अर्गानाइजेसनफोर मोनबा जों बेखौ राजखान्थियारि लामाजों खौसे जादों होननांगौ गैयामोन। हयथ' दुलाराय बर' फरायसा आफादाबो होननांगौ गैयामोन। दा पलिटिकेल क्राइसिसखौ नुनानैसो पलिटिकेल माखासे बेले बेजे राजखान्थियारि क्राइसिस बेखौ नुनानैसो रायजो राजा आरो एबसुआ हांख्रायदों। पलिटिकेल पार्टिखायसो हांख्रायदों आरो माबा पलिटिकेल पार्टिया सम आरो थासारि बे थासारि नङा नामा। सारनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों आं, नोंथांनाव मोनसे नलेज दंना गैया पलिटिकेल क्राइसिसनि माखासे सिम्बल एन्ड सिम्पटम्सफोरखौ नोंथाङा हमनो हानो हाया। नैबे दा थासारिया पलिटिकेल क्राइसिसनि मोनसे सिम्पटम नंगौना नङा। बे थासारियावनोथ' जों खौसे जानो नांथारगौ। जोंनि माखासे राजखान्थियारि इसुसफोरखौ सल्भ खालामनो थाखाय we should be united to solve some political issues related with us माने बड'स। बेसो खोथाया। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै फैनाय एमपि जानाय सासे दैदेनगिरि खुगानिफ्राय बे मा निउट्रेलिटिनि राव जानांगौखौ बुंबानो जाबायना। मा रायजो राजाया लुबैबाय, रायजो राजाया मा लांखावनो लुबैबाय, मा फाग्ला राव जाखो बेलाय एमपिनि खुगानिफ्राय बिदि ओंखारा नामा। रायजो राजाया मा लांखावनो लुबैबाय खौसे जादो राजखान्थियारि हान्जा मोननैजों रिजनेल पार्टि जानानै। मा रायजो राजा लुबैनाय नागिरबावखो। नायगोना नायाब्रा ससियेल मिडियाखौलाय। आरो बेखौ मा मेकानिजमाव सोलायनाया खुगायाव बुंनाया गोरलै, खौसेथिखौ मेकानिजमाव सोलायनाया जोबोद गोरा। मोगथां महर होनाया जों मानसिसो श्रेष्ठ जिबि सुपारियर एनिमेल इन द वर्ल्ड मा गोब्राबनि खोथा दं। बेखौ सोर मोगथां महराव होनांगौ। रायजो राजाफ्रा होगोन नामा मोगथां महराव। नोंसोर लिडारफ्रासो बेखौ मोगथां महराव होनांगौ। मोगथां महराव होबानोथ' खौसेथि जानायखौ नों मोगथाङाव लाबोनानै मोगथां महर होनायनि मोनफ्रोमबो रेसपन्सिबिलिटिया लिडारफोरनाव। आरो बेखौ मोगथां महर होयोब्ला जों रायजो राजाया मा मदद सापर्ट जायाखै सारना बुंनाया बेखौ आं गनायनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथा बुंनायखौ हेव खालामग्रा होनबा बेबो सासे। जाय हक सार नोंथाङा मोजाङै खोथाफोरखौ बुंफिनलायबानो जाबाय, सम आरो थासारिजों बुंफिनलायबानो जाबाय। स' नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्स हरबानो जाबाय आरो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांदों।
राजनितियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स बे गोदान बुस्थु नङा दे जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां एखनबा खौसे जायो एखनबा बायस्रायो बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसे जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ नङा होमबा राजनितियाव मोननैबो सम्भब जायो दा आथिखालाव जि थासारियाव बाथ्राफ्रा ओंखारलायबाय थादों बेखौ जों बयबो सरसायावनो दंबाय थायो आरो बे सरसाखौ जोङो बेसे लेभेलसिम लांलायनो हायो बे जोंनि रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोर बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सिन्थानि सायाव निर्भर खालामगोन आरो बेवहाय जों नेगेटिभबो नङा आरो पजिटिभबो नङा टाइम आरो सिटुएसन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ आरो बे लेभेलावनो दंबाय थायो खिन्थु जोङो नेगेटिभबो जानो नाङा आरो टु माच जों इमसनेलबो जानो नाङा जोङो बे गोबांखौ आं नुदों जे खौसे जानांगौआथ' बुंनाया गोरलै खिन्थु बेखौ मेकानिजमाव ट्रेन्सफार खालामनाया खोब गोब्राब आरो बे थासारिखौ जोंनि बर' पलिटिक्सआवबो जों नुबोदों गतिके जों सिस्टेमेटिक भाबै धैर्यनि गेजेरजों जों थांनांगोन आलदा आलदायैबाबो राजनितिखौ जों मोजां खालामनांगोन राजनितिया मोजांल'सो जानांगौ दा दिनै बिपिएफआबो खालामदों इउपिपिएलआबो खालामदों बिपिएआव सरकार दालांखांबाय दिनै जों इउपिपिएलआ सरकार दागासिनो दङ नङा होमबा दा बेवहाय सोर मोजां मावदों मोजां मावाखै बे बाथ्रायासो सरसा जानांगौ दा बेनि गेजेरावहाय गोबां बाथ्राफ्रा ओंखारदों जे बिटिसि ओनसोलनि पलिटिक्सखौ लानानै बेवहाय जोंबो सरसायाव दंबाय थायो सावरायबाय थादों गतिके बे बागै गोबां बुंसोदांलु दं होननानै आं सानाखै इयुनाव गासैबो बाथ्राफ्रा निश्चय रोखा रोखा जाहैगोन स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ